हेलौ लोगोफोर नै जोङो खासेया ओइ खासेया मुनि मदाय जाखो ना मा जाखोबा भिडिअ कभार भिडिअ खालामनो थांलायनोसै जागा नागिरहैनोसै आलि जिं जिं नै थाबायगासिनो खिफोरसो गाफ्लांबायगोन जों ओइ नै हाजोआ भुटाननि हाजो खासेया माबा खना गानदो सांनायनि खनाखौ नायनि बेसां दामनि दोनबा मैया हलि फुजायाव बायनायनो थै 300 थाखानि मन्दिर बेसांबा बिदोंमोननो 30 थाखा होदोंनो मु मन्दिर ओइ दंफाङाव थांनांगोन इखिनियाव मोजांमोन मैयायो बैसागुनि मा गान बानायगोन बैसागुनि ना ओमफ्राय थफ्लाबो लादो नैयाव बा देलायखादो न'आवनो खाथियावनो ना ओमफ्राय नै मनाया दिनैजों खाब्रै न'निफ्राय आसिन लाबनो बावगरदो दा थांफिननोबो बाबाय नै इखौनो बानायलाबायनोसै नैबे जागोन न' जागोन दे हाग्रानि गोदो गोदायनि हाग्रानि फथा हाग्रानि माबासो लाखायो गोलाव गोलावखा ओइ गोलावखा सुदो मोजां ओइ सुदो जासिगोन नै आसिन बानायगोन दा नै लोगोफोर लकेलासो ना बानायदो रोङाबो रोङा बायस'बाय थादो ओमफ्राय लाबनोबो बावगरबाय मोनसे नङा मोनसे बावगरबाय थायो दाख्लैबो बावगरदो दाख्लै माखौ मोनबा खासेया इनिसो मायाव बा साननोबो मोननोबो लांगग लांगिगि हाग्रानि आसोनाबो गैला रोंलाबो जालाबो दा ओमफ्राय धनस्रिखौ लाबनो होदो दा नेबाय थादो जों इ लाब नागिरदो आरो एदखौ मा खामला मारना हरबाय थादो इनि खामला आइ खेख्रा जालायना हरबाय थादो माथुलानि बाबा थांबाय उतरालानि आइ थांबाय अ इदि थांसिगोनदां अ मोनबा थांगोन होननानै माबादोंमोन जों धनस्रियाबो दाबो मोनफैला नै जोंहानि दुब्लिया ओइ रिउ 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 गोजान नुहुरनाया इमान गोजानखा फट' साफायदो भुटान रड भुटान आयो मोजां मोनसे मोननै मोजां साफायखालै फाननो बिरनो मोना होनलायलायनाय हियाबो जेनेबा बोसोरनि माबायावसो खनसे बिरो नोरै जेनेबा दा दं बिलाइखौबो नोरै हालिना होनांगोन जों हमनानै ओइ नै धनस्रिया फैगासिनो साइकेलदो ओइ नै खासेया मोनफैबाय लाबो माबार मा गैयामोन दे आसोना आखाया लांगि जादो दालागै खामबायमोन ना जोङो सम मोनफैयाखै गावखायनो साइकेल सलायनाय टाटा साटा बरबलायो आरो मादि मादिखौ लाखोबा ओइ गानलाबाय दे ओइ गल्डेनफोराबो गानजागौमोन दां 3 2 1 स्टार्ट मिनि কি করছিস তাতে আতে फटक साफायसो दै नै मालाय दंगथिं गलांलायनांगौ आरो आंबो साफायखांबाय बाथ' एबार अलकबि जायदो गोदान लाफिन होनबालाय अ आरो मोनसे सानबाय आं दंफाङाव थानानै र' आं दा खिथिगोन ओरैलै दंफाङाव ओरै लानानै दंफांखौ नुना इथिं बोरै नुदोलै नै लोगोफोर जों न'आव थांनोसै लामायाव गारिफोरानो थांलाय फैलायखाय ओमफ्राय ओइथिं दुब्लिथिंसो लालाबायबाय दा आंबो नुथ'वाखै दिसन भिडिअखौ दा जों थांनोसै लामाया नै माथिं लासिगोन नोंसोरखौ नुहुरलायाखै